सिखावफोरनि गोदान फर्मुला बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बाजाराव। ओमफ्राय मैयाहाय आङो मोनसे भिडिअ होदोंमोन, नोंथांमोना निश्चय नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौहाय। बेनो जादों जाहैबाय जिथुनाखि सिखावफोरा गोबांथार बेबायदिनो लेपटप कम्पिउटार खावनानै लांनाय। ओमफ्राय दा गोबांथार माखासे फरायसाफोरनि पार्सनेल डकुमेन्ट्स ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार डकुमेन्ट्सफोरखौहाय लांफादोंमोन आरोना। ओमफ्राय दा बे डकुमेन्ट्सफोरखौहाय मोनफिननाय जाहैबाय। ओमफ्राय दा माबोरैहाय मोनफिनदों, अबे जायगायाव मोनफिनदों, ओमफ्राय माखासे गोमानाय बुस्थुफ्रा मोनदोंना मोनाखै गासिखौबो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय डिटेल्स भिडिअखौहाय लानानै फैदों। ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजोंनो आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट भिडिअ लाबोदों। आङो दाख्लै बावैसो मोनसे न'खर गावस्रालायनायनि भिडिअ होदोंमोन। नैबे भिडिअखौहाय नोंथांमोना निश्चय नुसनखाबाय जानांगौ। दा आङो बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थाहरफिननो गोसो जादों जाहैबाय। दायो मानसिया फैफिनबाय न'आवहाय, ओरैबायदि मोजां मिलायनानै जाफैफिनबाय आरो। दा आङो ससियेल मिडियायाव होनाय हिसाबैहाय गोबाङानो मोनफिनदों ना मोनफिनाखै रायजो राजाफ्राबो मिथिनो लुबैयो, एबा नैबे बेबायदिफ्राबो बबावबा थांसनगोन। ओमफ्राय इउटुबाव होजानाय हिसाबैहाय बायसान्सआव सोरबाफोर लाखिसनबायनोबो हागौ। दा बे हिसाबैनो आङो खोन्थाहरफिनदों। ओमफ्राय नैबे आदायानो बेवाइ जाहैबाय ना, बिनिनो फंबाय जाहैबाय। ओमफ्राय फंबाय बिसिम खय थारिखआव फैफिना आदा? 19 थारिखआव फैफिनो। दा बिराद मोजां मोनबाय आंबो फैफिननाय हिसाबै। फ्राइन हिन आं जेसेबांनाखि होनाय जादों दा फ्राइन हिन मोनजोब्बायानो जासै। दा गोबांथार रायजो राजाफ्राबो मदद होदों। बयनिसिमबो आं गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय सुनिबार, खैलामैला बाजार आरो दिनैहाय सप्तायाव खेबनै जायो, सुनिबार मंगलबार। ओमफ्राय दिनैहाय अखा हानायखाय मानसिया बिराद खम जादों आरोना। नै ओरैहाय बेबायदिनो गोबांथार गस्ला बायदिसिना फानग्रा बाजार। ओमफ्राय ओरैहाय नै बेबायदि टेलर आरोना, जिथुनाखि दर्जे सुयो दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय गोबाङानो सुहोदों नै। ओमफ्राय मानसिया बिराद खम आरोना। ओमफ्राय आङो जिथुनाखि मैयाहाय गोमाजानाय बिगोमा, आङो बेजोंहाय एसे कन्टेन्ट लानोसै। ओमफ्राय नै बेनोमोन न'आ मैयाहाय आं भिडिअ होनाया। ओमफ्राय बेजों लोगोसे थिङाखौ गोदान दोबाय हनै। आं एसे गोजाननिफ्राय देखायनि दे। ओइला हनै मोनसे गफर जाहैबाय, बेखौनो हासिनानै हाबदोंमोन आरोना सिखावा। ओमफ्राय बाजारा नै मानसिया खम जाबाय। ओमफ्राय आं एसे देखायनि दे माब्रै जादों माब्रै जायाखै, मोनफिनबाय ना मोनफिनाखै। मा? औ बे उखुमखौनो एख'दों गोजौजों। औ देन्जारखा सिखावा इयो, बेबायदिखा। ओमफ्राय आं देखायनोसै नै बिगोमा बेनो आरोना। ओमफ्राय दिनैहाय दखानखौहाय होफिनदों। नै लेपटप बोराय लानाय नुदों आङो। ओमफ्राय लेपटप गोदान लाफिनबाय नामा? गोदानथ' लानाय जायाखै, लोगोनि लायथ'दां। अ आस्सा, बाहायथ'नो आन्था ने? बुधबारसिम। अ बुधबारसिम। ओमफ्राय जेनेबा डकुमेन्ट्सफ्रा माबायदि खालामनांगौ जेनेबा दा? डकुमेन्ट्सखौथ' बै फगजरा एल पि स्कुलाव गारना गालांदोंमोन। आस्सा। ओमफ्य दा बै फगजरानि मेदामा खोन्थाहरदों। औ दा दसे थानानै लायसिगोन आं। ए नोंनि जेसेबांनाखि डकुमेन्ट्स बानायहोनाय स्टुडेन्टसफोरनि माने पार्सनेल डकुमेन्ट्सजों लोगोसे गोबां गोमानायखौहाय माबा गालांदोंसै आरो एल पि स्कुलावसो गारना गालांदों। गारना गालांदों, बिसोर थाथ'हैदों खोमा अखा हानायखाय। ए बिदिब्लाथ' गासिनोबो मोनजोबफिनबाय नोङो डकुमेन्ट्सखौ ने? मोनफिननाय जाबाय। औ बे गारिनिखौबो ओरैनो मख'नानै दोनदोंमोन, नुस'नाखैमोन आङो। औ गारि लेखाफोरखौ। ए मोनफिनजोब्बाय ने? ओमफ्राय लेपटप बायदिसिनाफोरखौथ' मोनफिनखायाखिसै ने? होमब्लाबोथ' नायबिजिरनाया जाबाय थागोन। औ जाबाय। दा जेनेबा निस्सय खोनाखाबाय नैबे लेपटपखौहाय लोगोनिफ्राय लायथ'बाय बियो, माने सलायथ'नो थाखाय बिराद बिजि आरोना मावनो थाखायहाय। मानो होनना बुङोब्ला खैलामैला बाजाराव एसे खमदै र', मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैसोल' दंदां ने? बाजारा बिराद गिदिर। ओमफ्राय दा माखासे गोबांथार डकुमेन्ट्सफोरखौहाय मोनफिननाय जाहैबाय आरोखि। दा जोबोद मोजांनि बाथ्रा मोनफिननायनि थाखाय। थिंखौ गोदान होबाय ने? औ गोदान होबाय। अ आस्सा। दा बेबायदि आरोखि, नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय। होमब्ला डकुमेन्ट्सफोरखौहाय मोनफिननाय जाहैबाय आरोखि। दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय आपडेट लाबोनो थाखायहाय भिडिअ खालामनाय जाहैबाय। दिनै बेफोरनोमोन आरोना सिखाव लांफानाया, जमन सार्टिफिकेट। नै ओरैहाय बेबायदिनो गारि लेखाफोरबो बेबायदिमोन। गोबां लांखादोंमोन आरोना। माबा फगजरा एल पि स्कुलाव गारनानैथ' आलायनानै गालांबाय। औ ओमफ्राय दा मेदामा होफैबाय आंनो।